Hey guys, welcome back to our channel. Dini जोङो Valentine's Day आव मा खालामनो नागिरदों? Abai special. Abai मोननाव. जोंना Valentine's Day आवहाय आबै मोननावसो जागोन बिराद. ओमफ्राय नोंसोरनि थाखायबो मोनसे सरप्राइज दं. बेयावहाय माने माखासे डिटेल्स होगोन जोङो. बेखौ नोंसोरो नोंथांमोनहा नांगौबा खोन्थानो हागोन आरो जोंनाव कमेन्ट सेक्सनाव अब्ला मोनगोन. दा नायलांदो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा. ओइ Bongaigaon. Bongaigaon. Zaga dong. Nang na gaya. Bisa. Ayo. Zaga dong na gaya. Ani, sini. Bozre deh. Bozre deh. Bozre deh. आंबो बारनो नागिरदोंमोन हाबाब हालदैया दा नै जों नोंसिनो देखायनो नागिरनायानो जाबाय नैबे इन्दिनि जोमग्रा ओमफ्राय बिराद मोजां आरो डिजाइना दा बेखौनो जोङो लांफैदों आरो आबैमोननियावहाय ओमफ्राय जुदि नोंसोरनो नांगौबा जोंनाव खोन्थाहरनो हागोन जोङो आबैनाव कन्टेक्ट खालामनानै माने नोंसिनो जुदि नांबायबायगौबा डिटेल्सखौ हरनो हागोन आरो बिनि प्राइसआ जाहैबाय स्टार्टिं 1500 निफ्राय लानानै 3000 बिसिम जागोन आरो दा नायलांदो नोंथांमोनहा आंहासो बुंनाया जालायलांला नायलांदो नोंथांमोनहा माबायदि दं डिजाइना माने दिनैहाय बारा गैया आरो नेक्स्ट टाइमावहाय माने बुरजा मोननो हागौ आरो बिनिफ्राय बांसिन दिनै जों थांनायाव बारा गैयामोन डिजाइनफोराहाय दा नायलांदो नोंथांमोनहा बेसे लायो आबै बिदिया 3000 फिफ्लायानो गानो बिदिखौ नंगौ गानाबा मिटिंफोराव थांब्ला नोंनो लादो आयै खिन्थु बे माबाफोराव सुनाया एसे हौवाफोरनि स्टाइल जायो बे हौवाफोरनि ओमफ्राय हिनजावफोरनि साइज सुजायो हिनजावफोरनिबो साइज सुजायो होमबाना हिनजावफ्राबो गानो माबा मोजां नुयोना औ मोजां नुयो स्टेन्डार्ड नुयो दालाय मानसिफोरा ओरैनोबो वासकट बा हाथायनि बायनाय गानोना औ बेबायदि जाबाय औ नैबे रोजाया बेसेबां बेसेबां आबै बे 2000 इसोर ए मोजां बावसोना आगरा जि मोजां बेरबावदोंसो गोजांनायाव ग्लोबनो जोमबाय आरो हिनजाव नायनो थांनायनि आयौ बोरा आयै बैथिं थांलाय मुगेमोन ना फिफाया बिदिखौ र' देनां बोराय बागान आयौ बिहामजो लायनो थांनाय बिहामजो लायनो थांनाय इस हनै फिसौबो मोना हाबा नालाय गुदुं जायोना नानि मोजांब्रा बिराद औ लादो नानि स्कलारशिप मोनखादोंना मा गिदै नंगौ बे मोजांसिनना गुदुं जागोन बिरादनो
आगर फिसा फिसा गोनांलाय बिराद मोजां बेहा एसे आलदालाय आगरा मोजां नुदों बेरदों जिखुनु होमबाबो मोजां नुदों ग्लोब जाखायो नै खेबसेनो बारा गोजां थाराबा सुइटार नांलायाबाबो एखे आगरा एखे ओमफ्राय माबायाल' कालाराल' आगरा आलदाथ' सिम्पोल मोजां नुदों सिम्पोल आरो ओमफ्राय मोजां नुदों जोंना मामानि रिल मोजां ना बै जोमग्रा मोनसेखौ बोखारदोब्रा नों लानानै फैनायखौ बोखारथ' आंहा नै एकसो फसायदों आंनि लाबोनाय आयु लाखाथारसै नामा लाखाथारसै आंखौ लाजानो गिनानै सिख'ना लानांगौ जिखौ आगरा माबाखाय आवजार बायदिखाय बेरसिनदो आरो बैयो मुगानि एरनाय जाबायना फावसायलाय एसे औ मोजांमोन ओमफ्राय कालारा माने मा होनोमोनलाय स्कुलाव फोरोंहैनाय टिचारफोरनि बिदि उरिरि बिदिखौ लानांगौ बिदि मेदाम नालाय मेदामफ्रा लायोना मोजां सिम्पोल ना समायदोंमोन गुफुरा सरसथियाव मिथियोना माने नोंखौ सिम्पोलैनो बेखौ समायदोंमोनसो बारदाय बेरदों नैबे ख्रि रायदों बिबारा दे आयु समायबाय समायदों मोजां नुबाय फैजेननिफ्रायनो आंनि नामा दांजेननिफ्राय आंनिखा नोंसोरखौ लाबोफायाबा हामगौमोन आं सोलिलांनो हागौमोन जा गाज्रिखा बिहरसै नोंनो होनसै बेखौबो बेरबायथ' दे बेरजोब केमेरायाव बारा मोजां नुवाखै माने बेरनाय नुवाखै आरोना रियेलाव बेरदों बुरिनाय नालाय रुखौ बुरिनाय लानोसैब्रा इदि होननानै लाबोदों आबैया बेखौ जेनेबा गावखौ बुरो दोनखाबावबाय नामा आबैया आबैखौ जेनेबा नों आंनो बैसोसिन जालांबाय नालाय बेखौ लासिगोन जाहैबाय दे बारहुंगारलाय बेखौ जंनायनि बेरसिनदों बियो बेरसिनदों बेलाय माथो नोंहा बेजों बेरबाय नैलाय आंनो बैखौसो नांगौ हरलाय दे खावफा लानो बेखौ आं ओरैसो ओरै मोनसे हरलाय बेखौ नङा नैलाय हरबावला फुजायाव जोमखांबा सोलाय लाथ'नोनो होबावला ओमफ्राय ओरैबायदि गाज्रिखा आबैया खोनाना मिनिहैबावबाय आबैया नैबेसो साबसिन ना साबसिन मोजाङालाय ओमफ्राय बैयो फाहारा जोंसिनदों बे गल्डेना इसजोंबो आंनो बेखौ होनो हानानै गाज्रिखा दे होमबालाय बेखौ मोनसे लानोसै बेखौ लानोसै गल्डेनखौ गल्डेना नोंना जेरैजोंबो जागोन बे पिंकाव एखमबा मा होनोमोनलाय बिबैया आंनो मबेखौबासो लाबोदोंमोन नैबेसो मोनगोन बेनो नैबेसो दे नाहरलाय नानि माबायदि बिदि लाजायोना लाजायो मोजां माब्लाबा जोमदो आरो बैयाव सोलाय जाबाय आरो आंहाबो लादो होननायनि मोननै दं बिदिखौसो लाबोदोंमोन बे जाबायना बेरदों समायगोन ना दे ओरै थालाय लाइटनिजों नायनो माबायदि नुदों बेरोब्रा बेरो गावनिखौ लाजानो गिनाय बेरखायोगासिनो दङ गाज्रिखा जाबाय आरो बिहरबावोबा गोबाव लागोन ना टाइमा फाहारा गल्डेन होनायखाय बिराद जोंसोगारदों नै दा जोङो इन्दि सिखौ लाखांबाय ओमफ्राय थांसै आबै सासे मोननाव बे आबै मोननाव थाङैया गोबाव जाथारबाय आरोना आं उन्दैयावल' थांनायमोन खोमा जेलानाखि नोङो खिथु खारफायोमोन ना जानला मोनला होनखायो
नानिया ना गोदो उन्दैयाव नार्सफोरनि खिथु खारफायोमोन जाहैदों आबैमोनना न'आ माने हस्पिटाल खाथियावमोन नालाय ओमफ्राय माबा खोन्थाहरलाय बिदिखौ खोन्थाजाया सिक्रेटसो नायलांबाय थादों नोंसोरो And it feels so bright, it's like luck is raining on me. Go and follow your heart, doesn't matter how far. There is so much love to give, something's telling me this time. Ada sophiलायबाय सासे आबैनाव ओमफ्राय हाबबावसै बेयावबो सान्दुङा दिनै आबै दे दिनै आबै दे भेलेन्टाइन दे दिनै आबै दे आबै दे आलासि जानाय दे जोंना भेलेन्टाइनफ्रा नायनोबा र' भेलेन्टाइनफोरखौ देखायनो जोंनि भेलेन्टाइनखौ बेसोरनो जाहैबाय दिनै जोंनि भेलेन्टाइन्सफोर देन जाखाना जोंना सानैबो ना नानि आबैमोनाबो बेरायनानै दासो सफैखादोंमोन जोंखौ नुसनाखै खोमा दरजा मारिथेबाय जोंखौ हास्लाबासो जोंना आबैयासो जुनारबाय नै आद्रि नायलाङा बिबार गायनाया जा बिबार गायदों आबैया मामानि स्कुटिलै नानि जा गोदो मोनाखै मोनसे लाना थांसै आग्लाय रावबो लांफैखालाना नै जोंना जाग्रा खाजाफ्रा आबैनि अनना बिबै थाबा बिदिनो मोनजायोनो बिराद गोथाव थिगसो जालांखासै गोबावजों खेबसे फैनायथ' नुबाय नानियाबो मोनजानायनि नोगोर खुसिखा थांफिनसै जोंहा मिनि बासजों नेलाय गारि क'क्राझार नो एबार